गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां। नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहाबोदों अदालगुरिनि सरेन बर'आ। चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव जानाय नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपनि सिनियर थाखोनि 58 केजि इभेन्टआव सरेन बसुमतारिया गोख्रों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहानो हायो। अदालगुरि जिल्ला बर' बाजारनि सिङाव थानाय बाङालिगावनि सरेन बसुमतारिया गावनि जाफुंसारनायखौ गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो अदालगुरि जिल्ला मासबाद ओनसोलनि कैलाश खानाबो गोख्रों गेलेनानै 43 केजिआव सनानि मेडेलखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि वाको इन्डिया नेशनेल किक बक्सिं जुनियर एन्ड सिनियर चेम्पियनशिपआ थांनाय 27 निफ्राय 30 नभेम्बरसिम जादोंमोन। बे गेलेनायाव अदालगुरि जिल्लानि सानै लाइमोन गेलेगिरिया मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।